खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय। आङो नोंथांमोननि थाखाय दिनै ओरैबायदि खौरां लानानै फैदों। बे खौरांखौ खिथानायनि सिगां आङो नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायनांगौ, नङाब्ला बुजिया। माने नोंथांमोना उनावसो बबे जायगायाव मा जायगायाव होननानैहाय सोंहरलाबायो, भिडिअखौ नाया। बिनि थाखायनो भिडिअ फुल थाजोबखायो, मा जायगानि नंगौ मा जायगानि नङा बे भिडिअआवहाय फुल थाजोबखायो। नोंथांमोना मिथिखायो नायब्लानो। नोंथांमोना कमेन्टआव सोंलायनायनि गोनांथि गैया। भिडिअखौ नाय, अब्लानो बबे जायगानि लकेसन, बबे जायगानि बे खेलाया बेखौ बुजिगोन आरो। नोंथांमोना भिडिअखौ नायैनि सिगांनो महय जादों होननानै कमेन्ट खालामा बोरैथो जानांगौ जाखो। बेखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय, अब्लानो बुजिगोन। ओमफ्राय कमेन्ट खालाम नोंनि गोसोआव मा सोंथि सिखारदों। जायनाखि जोंनि बे निसिमा ओनसोलनि रायजो राजाफ्रा मिथियाखैबो जानो हागौ। गोजाननिथ' फैस्लाबनो हाखानाय नङा। बेखायनो आङो बे जोंनि निसिमा एरियानि रायजो राजाफोरनोल' बे भिडिअखौ बानायनाय जाबाय। आरो जाय निसिमानि बाहेरानि बिथांमोनाबो खाथि खालानि फैनो हागोन। ओमफ्राय जायफ्रा गोजाननि बिथांमोनाबो खोनासंलांना जाबाय, आङो मा भिडिअ लाबोदों नोंथांमोनाबो मिथिनो मोनगोन आरो खोनासंनो मोनगोन। बेनो जाहैबाय फैगौ 18 थारिखआवहाय जोंनि साहा थानाय भुटान बर्डार मालिबिथायाव जोलुर टुर्नामेन्ट जानो थांगासिनो दङ फैगौ 18 थारिखआव। दा बे टुर्नामेन्टनि सोमोन्दै आङो नोंथांमोननो बयनोबो मिथिहोहरनो सानदों बे भिडिअनि गेजेरजोंहाय। नोंथांमोना खोनासंलांदो। खेलाया जाहैदों टटेलि 8थाल' टिम, ओमफ्राय मोनब्रै खेला जागोन। फार्स्ट खेलाखौ गेलेगोन जाहैबाय ग्लबेल एफसि vs अन्थाइ एफसि। ग्लबेल एफसिया गसाइगावनि, ओमफ्राय अन्थाइ एफसिया चिरांनि। खेलाया फार्स्ट खेला गेलेनानैहाय गेप थागोन खेलाया गेजेरावहाय। 18 थारिखआव गेलेबायब्ला 20 थारिखआव गेलेहैफिननायसैलाय 19 थारिखखौ गेप दोननायसै आरो। 19 थारिखआवहाय ड्रप, ओमफ्राय 20आव गेलेहैबाय। 20आव गेलेखांनानै ओमफ्राय 21आव ड्रप, ओमफ्राय 22आव गेलेबाय। बिदि जागोन आरो खेलाया। ओमफ्राय सेकेन्ड खेलाखौ गेलेगोन, आं खोन्थाबावनि नोंथांमोननो। आर'नाइ एफसि vs जिबिएफसि। आर'नाइ एफसिया जागोन चिरांनि, ओमफ्राय जिबिएफसि बाजुगाव जारागुरिनि जागोन। इयो बाजुगाव ना बासुगावमोनथाय, बेखौ आं मोजां मिथिले दे। फार्स्ट खेला सेकेन्ड खेलाखौ आं नोंथांमोननो खिन्थाबाय। ओमफ्राय आङो नोंथांमोननो टिकेटनि बेसेनखौबो खिन्थाहरनि। टिकेटनि बेसेना जाहैबाय फार्स्टआवहाय 40 80 80 थाखा 30 थाखा, सियाराव 80 जागोन। ओमफ्राय जेनेरेलावहाय 40 थाखा जागोन फार्स्ट खेलायावहाय। ओमफ्राय सेकेन्ड खेलानिफ्राय जेनेरेला 30आव थाबथागोन, ओमफ्राय बैयो 80आवनो थाबाय थागोन। सियारा 80आवनो थाबाय थागोन। ओमफ्राय बे जेनेरेलाल' 30 थाखा जागोन आरो। बेखौ नोंथांमोननो खोन्थाहरखाबाय। खेलायाथ' थाबैनो जोबखागोन। जे फार्स्ट खेला जोबबायथाय डाइरेक्ट सिमि जाहैखायो खेला। नोंथांमोना थाइसिमाव नायदो। माखासेखौ आङो थाइसिमाव खोन्थालांबाय थानोसै नोंथांमोननो। मोननै खेला दंबावो, आंखौ बुंथ'ना होले, मानोना भिडिअआ गोलाव जागोन। बेखौ बुंजोबबाय थायोब्ला लेट जागोन। बेनिखायनो आं गोख्रै नोंथांमोननो खिथालांनोसै प्राइसफोरखौहाय। ओमफ्राय गेलेगिरि प्लेयारफोरनि थाखाय गेम मानि दङ। गेम मानिखौहाय गेलेगिरि बिथांमोना मोनलांगोन जाहैबाय, जेनलाबो देरहालाबो टिम मोनसेयावहाय 10,000 10,000 मोनलांगोन मोननैबो टिमबो आरो। बेबायदि थिरांथा लादों बिथांमोना। 10,000 10,000आ गेलेगिरि प्लेयारफोरनि थाखाय, जेनलाबो देरहालाबो बिथांमोना बेखौ हरनो थैयारि खालामबाय। ओमफ्राय प्राइसआ जाहैबाय देरहानाया 60,000, ओमफ्राय जेननाया 40,000। बे जागोन आरो खेलानि प्राइसआ। दा बेखिनियानो आङो जोंनि निसिमा एरियानि रायजो राजाफोरनोहाय खोन्थानानै हरबाय दिनैहाय क्लियारि। खेलाया 18 थारिखनिफ्राय जागायगोन। नोंथांमोना जायफ्रा फुटबलाव गोसो गुदुं, जोलुर बादायनायाव गोसो गुदुं, नायनो गोसो गुदुं, बिथांमोना लैहोर फैनानै नायफैबानो जाबाय। आरो जोंनि निसिमानि ओरै 14 नंनिबो फैनो हागोन। खाथिल' जाखायो, बांद्राय गोजान जाया 14 नङाबो। नोंथांमोनाबो नायफैनो हागोन। खायलाबारि हान्टार क्लाबनिबो दङ दे, नुदोंमोन आङो। लास्टआवसो बिथांमोननि खेलाया लास्टआव जागोन। आरो जोंनि निसिमानि रायजो राजाफोरखौ आङो गोसो गोरबोजों खावलायहरो। बेफोरबायदि गिदिर गिदिर खेला जानायजों, खेला होनायजों जोंनि जायगाया फेमास जायो, प्रमट जायो। गोजान गोजान जायगायाव मिथिजायो, उमुगाव बिदि दं, थुमुगाव बिदि दं, बेफोरबायदि जोङो मिथिजायो। आंनिफ्राय आङो
जोबोद गोजोननाय मोन्दों बे खेला होनायखौ। माने बेबायदि खेला होयोब्ला माने गोजान गोजान जायगायावहाय फेमास जायो आरो जायगाया। बिनि थाखायनो आङो खेलाफोरखौ बेबायदिनो होला फेमास जानायनि एसे गिदिर गिदिर होनांगौ खेलाखौहाय। आरो लास्टआवहाय आङो जोंनि निसिमानि रायजो राजाफोरखौ खावलायहरबावो नोंथांमोना लैहोर लैहोर थांनानैहाय हेफाजाब होलानो जाबाय, मदद होलानो जाबाय, माने जायगाफोरखौ फेमास खालामनायावहाय हेफाजाब हैलानो जाबाय। माने बेफोरो जोंनिनो जायगा आरोना, बिनि थाखायनो जोङो हेफाजाब होलायनांगौ, नायलायनांगौ गावजों गावनो। दा आङो बेखिनिखौनो बुंनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबनोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक होदो आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालाम, बयबो मिथिजाथों। माने बिथांमोनाबो उमुगाव बिदि जागोन होननानैहाय बिथांमोना फैथों फैगौ 18 थारिखआव। दा नोंथांमोना भिडिअखौ शेयार खालामब्लानो जाबाय बयनोबो, गावनि लोगोफोरनोहाय फेसबुकआव, वाट्सएपआव, जेरावखि हाया मानो, इन्सटाग्राम जाय जेरैखि हाया शेयार खालामबानो जाबाय। माने बयबो मिथिथों उमुगावहाय बिदि जागासिनो दङ, चिरां जिल्लानि सिङाव थानाय मालिबिथा गामियाव बेबायदि जागासिनो दङ, ओरैबायदि मिथिजाहैथों। आं बेखौनो नोंथांनिसिम खावलायनानैहाय दिनैनि भिडिअखौ फोजोबबाय। नोंथांमोनाथ' जोलुर बादायनाय होनब्ला मिथिखागौ, खेलाया खिन्थु फाथा फाथि जागोन। माने गोजान गोजान जायगानि प्लेयारफोर दङ, माने स्टेटआव गेलेग्रा, डिस्ट्रिक्टआव गेलेग्रा बेबायदि गोजा आरो। ओमफ्राय ओरै नेपालनिजो फैनो हागौ, भुटाननि फैनो हागौ। ओमफ्राय आं खोनानो बायदिब्ला निग्र'फोरबो दङ होननानै आङो खोनानो मोन्दों। दा बेखिनियानो लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आङो बेयावनो फोजोबबाय। बयनिसिमबो गोजोन्थों भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय।